जों मिथियोदि जोंनि हादोराव खना खनला दाब दाब जायगाफ्राव माखासे समफ्राव सुबुं बुथारग्लुंनाय जिनाहारि खालामनाय बे जाथायफ्रा गले गले जाफ्लेबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जायो। नाथाय बे समाव बै दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो थाखाय हादोराव गोदानै मोनथाम आयेनखौ लानानै फैदों। बे मोनथाम आयेना फैगौ 1 जुलाइनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। थारैनो बे मोनथाम गोख्रों आयेना मा फै जों मिथिना लानो। हादोराव फैगासिनो दं दायनिगिरिफोरनि थाखाय गोदानै मोनथाम गोख्रों आयेन। 1 जुलाइनिफ्राय बे आयेना हादोराव गोहोम गोग्लैगोन। ब्रिटिश जुगनिफ्राय भारतारि साजा आयेन IPC आरो भारतारि साखी आयेनखौ सोलायनाय मोनथाम गोदान दायगोनां आयेन आरो दायखान्थि आयेन CRPCआ 1 जुलाइनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। हादोराव IPC, CRPC आरो भारतारि साखी आयेन बाहायथिखौ सोलायबाय। बे मोनथाम गोदान दायगोनां आयेनफोरा जाबाय भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आरो भारतीय साक्ष्य अधिनियम, जाय हादोरनि दायगोनां न्याय खान्थिखौ आबुङै गोदान महर होगोन। बे आयेना क'ड नोगोरारि रैखाथि क'ड साखी आयेनाव बाहायजागोन। सुबुं बुथारग्लुंनायाव लोब्बा थानायनि फोरमान जायोब्ला दायनिगिरिखौ फासि होनाय जागोन। उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जागोन। हानजा जिनाहारियाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थैनायनि साजा होनाय जागोन। उदखारि हानजानि सायावबो गोदान आयेन। सुबुं मोनथायनि मुङाव उदखारिफोरखौ रैखाथि होनाय नङा। गोदान आयेननि बायदियै हायुं उदखारि सोलायै हादोर उदखारिनि आयेन थागोन। बे समाव हिट एन्ड रान आयेना बाहायजानाय नङा। बे समाव पुलिसआ सोरखौबा हमोब्ला बिनि गासै फोरमान थानांगोन। हादोराव फैगासिनो दं दायनिगिरिफोरनि थाखाय गोदानै मोनथाम गोख्रों आयेन। 1 जुलाइनिफ्राय बे आयेना हादोराव गोहोम गोग्लैगोन। ब्रिटिश जुगनिफ्राय भारतारि साजा आयेन IPC आरो भारतारि साखी आयेनखौ सोलायनाय मोनथाम गोदान दायगोनां आयेन आरो दायखान्थि आयेन CRPCआ 1 जुलाइनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। हादोराव IPC, CRPC आरो भारतारि साखी आयेन बाहायथिखौ सोलायबाय। बे मोनथाम गोदान दायगोनां आयेनफोरा जाबाय भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आरो भारतीय साक्ष्य अधिनियम, जाय हादोरनि दायगोनां न्याय खान्थिखौ आबुङै गोदान महर होगोन। बे आयेना क'ड नोगोरारि रैखाथि क'ड साखी आयेनाव बाहायजागोन। सुबुं बुथारग्लुंनायाव लोब्बा थानायनि फोरमान जायोब्ला दायनिगिरिखौ फासि होनाय जागोन। उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जागोन। हानजा जिनाहारियाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थैनायनि साजा होनाय जागोन। उदखारि हानजानि सायावबो गोदान आयेन। सुबुं मोनथायनि मुङाव उदखारिफोरखौ रैखाथि होनाय नङा।
गोदान आयेननि बायदियै हायुं उदखारि सोलायै हादोर उदखारिनि आयेन थागोन। बे समाव हिट एन्ड रान आयेना बाहायजानाय नङा। बे समाव पुलिसा सोरखौबा हमोब्ला बिनि गासै फोरमान थानांगोन। हादोराव फैगासिनो दं दायनिगिरिफोरनि थाखाय गोदानै मोनथाम गोख्रों आयेन। 1 जुलाइनिफ्राय बे आयेना हादोराव गोहोम गोग्लैगोन। ब्रिटिश जुगनिफ्राय भारतारि साजा आयेन IPC आरो भारतारि साखी आयेनखौ सोलायनाय मोनथाम गोदान दायगोनां आयेन आरो दायखान्थि आयेन CRPCआ 1 जुलाइनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। हादोराव IPC, CRPC आरो भारतारि साखी आयेन बाहायथिखौ सोलायबाय। बे मोनथाम गोदान दायगोनां आयेनफोरा जाबाय भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आरो भारतीय साक्ष्य अधिनियम, जाय हादोरनि दायगोनां न्याय खान्थिखौ आबुङै गोदान महर होगोन। बे आयेना क'ड नोगोरारि रैखाथि क'ड साखी आयेनाव बाहायजागोन। सुबुं बुथारग्लुंनायाव लोब्बा थानायनि फोरमान जायोब्ला दायनिगिरिखौ फासि होनाय जागोन। उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जागोन। हानजा जिनाहारियाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थैनायनि साजा होनाय जागोन। उदखारि हानजानि सायावबो गोदान आयेन। सुबुं मोनथायनि मुङाव उदखारिफोरखौ रैखाथि होनाय नङा। गोदान आयेननि बायदियै हायुं उदखारि सोलायै हादोर उदखारिनि आयेन थागोन। बे समाव हिट एन्ड रान आयेना बाहायजानाय नङा। बे समाव पुलिसा सोरखौबा हमोब्ला बिनि गासै फोरमान थानांगोन। हादोराव फैगासिनो दं दायनिगिरिफोरनि थाखाय गोदानै मोनथाम गोख्रों आयेन। 1 जुलाइनिफ्राय बे आयेना हादोराव गोहोम गोग्लैगोन। ब्रिटिश जुगनिफ्राय भारतारि साजा आयेन IPC आरो भारतारि साखी आयेनखौ सोलायनाय मोनथाम गोदान दायगोनां आयेन आरो दायखान्थि आयेन CRPCआ 1 जुलाइनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। हादोराव IPC, CRPC आरो भारतारि साखी आयेन बाहायथिखौ सोलायबाय। बे मोनथाम गोदान दायगोनां आयेनफोरा जाबाय भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आरो भारतीय साक्ष्य अधिनियम, जाय हादोरनि दायगोनां न्याय खान्थिखौ आबुङै गोदान महर होगोन। बे आयेना क'ड नोगोरारि रैखाथि क'ड साखी आयेनाव बाहायजागोन। सुबुं बुथारग्लुंनायाव लोब्बा थानायनि फोरमान जायोब्ला दायनिगिरिखौ फासि होनाय जागोन। उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जागोन। हानजा जिनाहारियाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थैनायनि साजा होनाय जागोन। उदखारि हानजानि सायावबो गोदान आयेन। सुबुं मोनथायनि मुङाव उदखारिफोरखौ रैखाथि होनाय नङा। गोदान आयेननि बायदियै हायुं उदखारि सोलायै हादोर उदखारिनि आयेन थागोन। बे समाव हिट एन्ड रान आयेना बाहायजानाय नङा।
बे समाव पुलिसा सोरखौबा हमोब्ला बेनि गासै फोरमान थानांगोन।